हाबा जानो गोसो गैयाबो माने हाबा जायो नङा रायजोफोर जोंनि बर' समाजाव दा सोलिफुगासिनो सेंग्रा सिख्लाफोर नङा जायफोर हाबा जाखांनाय बेफोर गुबुन हौवाजों खारनाय एबा गुबुन हिन्जावफोरा गुबुन हौवाजों खारनाय आरो गुबुन हौवाफोरा गुबुन हाबा जाखानाय हिन्जावफोरजों खारनाय बेबायदि जाथायखौ नुगासिनो रायजोफोर नङा होमबा रायजोफोर नैबेबो मोनसे जाथाय नङा होमबा फिसानिफ्राय दुखिया जुलिसिम सासे आइजोआ हाबा जाखांनाय आइजोआ नङा होमबा अनलाइन मोजां मोननानै बेबायदिनो खारलांदों आरोखि जाय जाथाया नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां गोसारगासिनो थ' रायजोफोर नोंसोर नायलांदो जोंनि बर' समाजाव मानो बेबायदि जालांगासिनो नङा होमबा रायजोफोर थ' भिडिअखौ नायलांदो रायजोफोर नोंसोर आरो बेफोरनि फारसे नोंसोर मा सानो नोंसोर कमेन्ट हरबानो जाबाय नङा होमबा रायजोफोर जुदि नों नङा होमबा हाबा जानो गोसो गैयाब्ला हाबा जानायनि सिगां नायनो थांनायावनो नङा होमबा रायजोफोर नायनो थांनायावनो नोंसोर बेफोरखौ बुंनानै लाखानांगौ नङा होमबा जुदि बै हौवाजों हाबा जानो गोसो गैयाब्ला एबा बै हिन्जावजों हाबा जानो गोसो गैयाब्ला बुंनानै लाखानांगौ नङाबा इयुनाव नोंहाल' बदनाम जाया नङा जुदि नों खारोब्ला हिन्जावा खारोब्ला बै हौवानि न'खरा माबायदि बदनाम जायो नोंसोर मिथिगौ नङा होमबा रायजोफोर आरो बे हौवानि न'खरल' नङा बे समाज एबा गामियाबो बदनाम जायो नङा रायजोफोर नोंसोर मिथिखागौ रायजोफोर जेखुनु नोंसोर भिडिअखौ नायलांदो नायलांनानै मा सानो बिसोरनि फारसे नङा होमबा जोंनि बर' समाजाव बिराद बेबायदि सोलिगासिनो आरोखि दामानि सोरबा हाबा जाखांनाय हिन्जावा गुबुन हौवाजों खारनाय नङा रायजोफोर बेबायदि घटनाया बिराद सोलिगासिनो नङा बिराद दुखु मोनो बेफोर जाथायखौ खोनायोब्ला नुयोब्ला नङा रायजोफोर माखासे बै सानै साथाम माखासे हाबा जाखांनाय नङा बेफोरबायदि खारनायाव जोंनि समाजा बिराद गाज्रि जागासिनो थ' रायजोफोर नोंसोर बेफोरनि फारसे मा सानो कमेन्ट हरदो आरो जेसे हायो शेयार खालाम गोदानब्ला नोंसोर साबस्क्राइब खालामनो हागोन दिनैनि भिडिअ एसेनोसै रायजोफोर नोंसोर भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरो मोनसे मोजां कमेन्ट हर रायजोफोर बेफोरनि फारसे नोंसोर मा सानो दुखु मोनो बेफोर जाथायखौ नुयोब्ला नङा होमबा थ' नोंसोर नायलांदो रायजोफोर भिडिअखौ नोंखौ अननानै बजबनो होनना लांफैबाय बेयाव थांबाय नोंहा चान्स दंसै थाङाबा नोंखौ रावबो बासायला आं थैगोन आं जिन्दगियाव आं थाखाया नों थाङाबा दा अननाय दंना गैया गथ'नि सायाव न'खरनि सायाव नोंहा अननाय दंना गैया आं थैगोन थांगोन
nggak malah emang di sanjur sipin ubra. Malah yo, malah bayi sanjur lu suka mendah tuanya kan. Tanggan. Oh, behuan udah mulai. Rồi, anh có tôi sẽ thang cả đường. Ê, nào là chỉ chơi, hai thang nữa. Hấp lên nữa. À, thấy. Hơi mau quá ra gần nữa. Chị bài. Cái số hôm nay đấy chỉ ta là lên bia này mà chỉ ta người. Giết cái nào? Là gì mới sao? Mama pulang ke lang aja. Ih, langan ni bala. Biru ba ye. Sana tu khala khala dah khabar. Mama nunggu nunggu. Ayo dah. Mama nunggu nunggu. Big. Sampai mana? Ada kena apa ni? Kau ni gua nawa malah lebar itu tu. Karena langit ni berada. Nilaji dia. Salah lagi. Nilaji jati. Karena ni dia kalau mana dah kena sungai baik, mudah kena sungai baik. Di sini kita ni huya kena baik. Dan yang pulang masuk video baru nang tang dah ini ang huwa. Belek baju nang punas tang kemenar nang nang ni nang amun. Nang tang apa betul ni nang? Dia pada huwa kai sini guna kan people dah. Belek baju huwa kan bisa bisa kan ya dalam siku. Dia pada kai sini. Mami huwa nak boleh siap dia. Huwa. Social media berapa? Lima puluh. Bini perubahan aja kapan juga. Baru terima bakti kena bahar. Jangan sampai udah sulia. Jangan malan wa. Ini salah. Iyo ni kudu. Kudu bagi tang tu. Bagi. Oh, dan kau di wan saya so tang. Kita bagi. Ada.